सनितपुर जिल्ला सारिदुवार बेन्दोंनि सिङाव थानाय 3 नं बगिजलि गामियाव दिनै थानसालि बेखेवनायजों लोगोसे गोदानै बाथौ गायसनदों। 3 नं बगिजलि गामिनि नखरफोराव गिगां गुबुन धोरोमखौ फालियोमोनब्लाबो दिनै गासै गं 50नि नखरफोरा बाथौ धोरोम आसारखान्थि मोजां मोननानै गोसो गोथारै आजावना लायो। मख'जाथावदि बे बाथौ धोरोम आजावनाय नखरफोरनि गेजेराव 3 नखर आदिबासि हारिनि सुबुंफोराबो गोरबोजों बजबना लायो। बे हाबाफारियाव सनितपुर जिल्ला बाथौ गौथुम बोसोनगिरि नबिन बसुमतारी आरो लेङाइ आफादगिरि जोंसार खाख्लारि बिथांमोनजों लोगोसे बियाबनिनो गुबुन गुबुन बिबानगिरिफोरजों लोगोसे गोबां सिबियारिफोरा बाहागो लायो। जे बाथौ गायसननाय हाबाफारियाव नोंथांमोना सफैनो हादों। बेयाव जोङो नोंथांमोनखौ धोरोमारि गौथुमनिफ्राय बा जोंनि रायजोनिफ्रायबो नोंथांमोनखौ आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव जोङो बोर बिनाय थाबाय। नोंथांमोननि अरायसम फरियाला मोजां थाथों। जोंहा बे दिनै बेयाव बाथौ गायनायनि थांखियानो जाबाय जोंनि सनितपुर डिस्ट्रिक्टनि सारिदुवार बेन्दोंनि सिङाव थानाय 3 नं बगिजलि गामिया गोदोनिफ्राय बिथांमोना कीर्तन पाठ एबा गुबुनारि धोरोमनि खान्थिखौ बिथांमोना सोलिबोगासिनो दंमोन। नाथाय दिनै जोंनि बे सनितपुर जिल्लानि बेन्दोंआव थानाय सा खैलाजिलि आरो सारिदुवार आन्चलिकनि दैदेनगिरिनि नाजानायाव बिथांमोनखौ दिनै जोङो जोंनि आंगो बाथौ धोरोमाव लानानै फैनो हाबाय। बेखायनो बिथां गामि आफादनि दैदेनगिरिमोन बिथांमोनखौ जोङो बाथौ गौथुमनि जानानै जोङो हामग्लायनाय जासिहरनाय थाबाय बिथांमोनखौबो। दायो जोंहा बुंनो गोनाङा बेनोदि जोंहा बाथौ धोरोमा फैयै फैयै जिखिनि खामानि जाबोदों बा जिखिनि दंबावो सोदांनो बेखिनिखौ सोदांनाय हाबाफारिखौ जोङो दैदेनगिरि हिसाबै जोङो लागासिनो दङ, हाबाफारिखौ मावगासिनो दङ। बेखायनो दिनैनि बे हाबाफारियाव मोनसे गोनां बाथ्रा दंबावो जोंहा। गोनां बाथ्रा माने मोनसे गिदिर मेसेज दुलाराय बाथौ गौथुम एबा जोंनि भारताव थानाय जेसेबां बर' हारिनि बाथौआरि दङ बिथांमोननिसिम जोंहा मोनसे गिदिर मेसेज। जोंहा बे 3 नं बगिजलि गामियाव मोनसे बाख्नायथाव आरो गोजोनथाव जोंहा बेयाव गुबुन हारिनि नखरथाम दङ। बिथांमोना जाबाय आदिबासि हारिनि। बिथांमोनाबो दिनै 3 नं बगिजलि गामिजोंनो बे बाथौ धोरोमखौ आजावखांदों। बे मोनसे माने जोबोद बाख्नायथाव आरो गोजोनथाव रादाब। बेखायनो जोङो बिथांमोननि नखरनिसिमबो जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि बा बाथौ धोरोमनिफ्राय बिथांमोनखौ जोङो गोसो गोरबोजों आजावना लादों। बिथांमोना जोंजों फैफानानै जोंनि बाथौ धोरोमखौ नाजावनानै लानायनि थाखाय बिथांमोनखौ जोङो रायजो राजाफोरखौ आंनि खावलायनाया बेनोदि रायजो राजाखौ खावलायगोन जे जोंनि बाथौ धोरोम थाब्लासो जोंनि बर' हारिया थांना थागोन। बाथौ धोरोम थाब्लासो जोंनि हारिमु राव थुनलाइ गासैबो बिथिङा थांना थागोन होनना जों आसा खालामो। आरो बे दिनैनि बे हाबाफारियाव जि गायसननाय हाबाफारियाव जिबायदि जों रायजो राजाया लैहोर लैहोर फैनानै बाथौ थाइखि गायसननायजों लोगोसे बे सिबिसालि बेखेवनाय हाबाफारियाव जों आसा खालामदों बे थानसालिया अरायसिम जेब्लानोखि सुबुङा जोबना थाङा अब्लासिम बे थानसालिया 3 नं बगिजलि गामिनि थानसालिया अरायसम थांना थागोन होननानै जों आसा खालामो आरो।